खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 आगस्ट शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहायाव हरखाबै सानाय सुनाय सोमजिगोन। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। वृष राशि। गावनि थांखिसिम सौहैनायाव नोंथांखौ आंगोआ थुलुंगा होगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। मावनो लानाय गोनांथार खामानियाव गुबुना हेंथा होगोन। खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। कर्कट राशि। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसार जागोन। गोसोखौ शान्ति मोनगोन। सिंह राशि। माबा मोनसे जाहोननि थाखाय गुबुनजों अपमान खालामजागोन। गोसोआ जोबोरैनो लाजिखांनाय मोनगोन। कन्या राशि। नोंथांनि गथ'आ जिउआव जाफुंसार जागोन। रंजा बाजायैनो साना बारलांगोन। तुला राशि। आसा खालामनानै थानाय सिमांफोरा जाफुंगोन। गोजोन खुसिनि सान जागोन। वृश्चिक राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ गुबुना हिन जागोन। सुथुर बांगोन। सांग्रां जानाया गाहाम जागोन। धनु राशि। नखरनि खामानिफोरा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। मकर राशि। माबा मोनसे हाबानि थाखाय गुबुनजों जगाजग खालामनांगोन। थांलाय फैलाय खालामनांगोन। कुम्भ राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लानो हागोन। नोंथांनि मुङा समाजाव गोसारगोन। आरो मीन राशि। गोसोआव मानिबा थाखाय गिनाय सोमजिखांगोन। दाबसे जायगायाव जिरायथेरनो सुखुनाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।